राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जाबाय। जोंनि थाखाय एबा राङापारा हालामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव। बेनिखायनो जिहेतु राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव माखासे रायजोनि थाखायनो हाबाफारि लादों। बे हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा एबा गासै थाखोनि गथ' गथाय गेदेर उन्दै आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय बयबो गाजा गोमजायै रावबो जाहाथे गोजानाव थायालासिनो गाव गावनि साननाय हनाय रोंनायफोरखौ बे सनाथि मायथाइ फोरबोसालियाव फैनानै दिन्थिफुंनाय माखासे हाबाफारियाव बाहागो लायो आरो नायनो थाखायबो फै, दिन्थिनो थाखायबो फै रायजोफोर। बेहाय सोरनिबा नङा, बे रायजोनिसो, बे अनुष्ठाना रायजोनि, बे फोरबोआ रायजोनि, बे 50 बोसोरनि। दिनै जों 50 बोसोराव खेबसे बयबो ज' जानानै बयनिबो खौसेजों बयनिबो मोनसे गोहोजों जों दिनै समाजाव दिन्थिनि जों राङापारायाव दिनै मा खालामखो, जों दिनै मा रोंखो, जों दिनै राङापारायाव बेसेबां मेथाइ सोरजिनो हाखो, जों दिनै राङापारायाव बेसेबां मोसानाय आदबफोरजों सोरजिनो हाखो, दिनै जों राङापारायाव मोनबेसे फिल्म, मोनबेसे भिडिअ' आरो मोनबेसे जोङो जोंनि राङापारायाव थुनलाइनि आयदायाव जोङो गांबेसे लेखा दिहुननो हाखो, साबेसे जों लिरगिरि बेहाय सोरजिनो हाखो, रिनाउन्ड पार्सन माने लिरगिरि महरै बेसेबां रिकगनाइज जानो हाखो, जोंनि बेफोरखौ बेहाय दिन्थिफुंनायनि जोंनि मोनसे सम आरो बे समखौ जोङो नागारना लानाया मोजां नङा। बेनिखायनो गासै थाखोनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो गोसो जादों, बानजाय आफादनि आफादगिरि जानानै फै बयबो। जोंनि नङा, जोंनि गेजेराव गोरों गोराफोरा गोबां अनसुंथाइ होनानैफोरा अनसुंथाइ होगासिनो दं बयनिबो थाखाय, बयनिबो मोजांनि थाखाय। गतिके नैबे 1 नं जुगिबिल गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 24 ओइदिनखालि स्कुलबो गैया, गासै फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि आरो साख्रियालफोराबो बेहाय ज' जानो हागोन। गतिके बयबो गामि गामिनि जेसेबां मोसाखावरिजों मोसानाय हान्जा खालामनो थिनदों बयबो खालामलायनानै बेहाय सफैनाय बेबस्थाखौ खालाम। सोरबाफोर माबाफोर फैनायाव उसुबिदा दङब्ला जोंनि बानजाय आफादनो खोन्थाहर, जोङो बिसिम लादों। गतिके बे समाव बर' हारिनि दाजेमफोर जेरै जेखाइ खबाइ, सेन, खखा बायदिसिना रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ जों खावलायदोंमोन गामि गामि गिदिंनाय हाबाफारि लानानै, नोंथांमोनाबो जिखिनि हादों बेखौ बेहाय दिन्थिफुंनायाव बाहागो लाफै आरो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि गामिनि मुङाव बा स्कुलफोरनि मुङाव, अनुष्ठाननि मुङाव, क्लाबनि मुङाव, आत्मसहायक ग्रुपनि नामाव बे सनाथि फोरबोखौ बरायनाय गेटफोर खालामनानै, वेलकाम गेटफोर खालामनानै उरिलागानिफ्राय जुगिबिलसिम वेलकाम गेटफोरखौ जोङो होनो थाखाय खावलायनाय जादों। गाव गाव बेक्तिगत हिसाबै होनो हागोन, अनुष्ठान नामावबो होनो हागोन, सोरबा दुखाननि नामावबो होनो हागोन। बे रोखोमै जाहाथे वेलकाम गेटखौ होफैलायो बेखौबो जोङो आसा खालामदों। मानोना जों दिनै जोंनि खौसेथिखौ दैथिनांगोन। जों राङापारायाव जोङो जे थुनलाइ हारिमु आयदायाव जोङो बे अबस्थासिम सफैबाय बेखौ जों फोरमायनांगोन आरो इयुनसिम जोंनि खामानिया मा दङ बे आयदायाव बेखौबो जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि गोहोखौ खोन्थानांगोन। आरो जोङो बे सनाथि मायथाइ फोरबो समाव जों गुबुननि मोसानायखौ नायनायनि सोलायै जों गावनि मोसानाय मुसुरनाया बेसेबां जौगादों बेखौ जों दिन्थिनो नाजानाय जागोन। मानो होनब्ला जोंनि गेजेराव मा थालांदों थालाङाखै बेनि थाखाय जों गोरों गोरा सोरबा आर्टिस्ट लाबोगोन आरो सोरखौबा थुनलाइगिरि लाबोनानै जोंनि गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनो थाखाय, बोसोन होनो थाखाय जोङो बेहाय आलासिजान महरैबो लाबोनाय जागोन। बेनिखायनो नोंनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिदों। नोंथांमोना बे सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजा खुंनायाव मदद होफैगोन होननानै आसा खालामनानै बेखौनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जाबाय। जोंनि थाखाय एबा राङापारा हालामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव। बेनिखायनो जिहेतु राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव माखासे रायजोनि थाखायनो हाबाफारि लादों। बे हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा एबा गासै थाखोनि गथ' गथाय गेदेर उन्दै आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय बयबो गाजा गोमजायै रावबो जाहाथे गोजानाव थायालासिनो गाव गावनि साननाय हनाय रोंनायफोरखौ बे सनाथि मायथाइ फोरबोसालियाव फैनानै दिन्थिफुंनाय माखासे हाबाफारियाव बाहागो लायो आरो नायनो थाखायबो फै, दिन्थिनो थाखायबो फै रायजोफोर। बेहाय
सोरनिबा नङा बे रायजोनिसो बे अनुष्ठाना रायजोनि बे फोरबोआ रायजोनि बे 50 बोसोरनि दिनै जों 50 बोसोराव खेबसे बयबो ज' जानानै बयनिबो खौसेजों बयनिबो मोनसे गोहोजों जों दिनै समाजाव दिन्थिनि जों राङापारायाव दिनै मा खालामखो जों दिनै मा रोंखो जों दिनै राङापारायाव बेसेबां मेथाइ सोरजिनो हाखो जों दिनै राङापारायाव बेसेबां मोसानाय आदबफोरजों सोरजिनो हाखो दिनै जों राङापारायाव मोनबेसे फिल्म मोनबेसे भिडिअ आरो मोनबेसे जोङो जोंनि राङापारायाव थुनलाइनि आयदायाव जोङो गांबेसे लेखा दिहुननो हाखो साबेसे जों लिरगिरि बेहाय सोरजिनो हाखो बेहाय रिनाउन्ड पार्सन माने लिरगिरि महरै बेसेबां रिकगनाइज जानो हाखो जोंनि बेफोरखौ बेहाय दिन्थिफुंनायनि जोंनि मोनसे सम आरो बे समखौ जोङो नागारना लानाया मोजां नङा बेनिखायनो गासै थाखोनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो गोसो जादों बानजाय आफादनि आफादगिरि जानानै फै बयबो जोंनि नङा जोंनि गेजेराव गोरों गोराफोरा गोबां अनसुंथाइ होनानैफोरा अनसुंथाइ होगासिनो दं बयनिबो थाखाय बयनिबो मोजांनि थाखाय गतिके नैबे 1 नं जुगिबिल गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 24 ओइदिनखालि स्कुलबो गैया गासै फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि आरो साख्रियालफोराबो बेहाय ज' जानो हागोन गतिके बयबो गामिनि जेसेबां मोसाखावरिजों मोसानाय हानजा खालामनो थिनदों बयबो खालामलायनानै बेहाय सफैनाय बेबस्थाखौ खालाम सोरबाफोर माबाफोर फैनायाव उसुबिदा दङब्ला जोंनि बानजाय आफादनो खोन्थाहर जोङो बिसिम लादों गतिके बे समाव बर' हारिनि दाजेमफोर जेरै जेखाइ खबाइ सेन खखा बायदिसिना रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ जों खावलायदोंमोन गामि गिदिंनाय हाबाफारि लानानै नोंथांमोनाबो जिखिनि हादों बेखौ बेहाय दिन्थिफुंनायाव बाहागो लाफै आरो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा गावनि गामिनि मुङाव बा स्कुलफोरनि मुङाव अनुष्ठाननि मुङाव क्लाबनि मुङाव आत्मसय ग्रुपनि नामाव बे सनाथि फोरबोखौ बरायनाय गेटफोर खालामनानै वेलकाम गेटफोर खालामनानै उरिलागानिफ्राय जुगिबिलसिम वेलकाम गेटफोरखौ जोङो होनो थाखाय खावलायनाय जादों गाव बेक्तिगत हिसाबै होनो हागोन अनुष्ठान नामावबो होनो हागोन सोरबा दुखाननि नामावबो होनो हागोन बे रोखोमै जाहाथे वेलकाम गेटखौ होफैलायो बेखौबो जोङो आसा खालामदों मानोना जों दिनै जोंनि खौसेथिखौ दैथिनांगोन जों राङापारायाव जोङो जे थुनलाइ हारिमु आयदायाव जोङो बे अबस्थासिम सफैबाय बेखौ जों फोरमायनांगोन आरो इयुनसिम जोंनि खामानिया मा दङ बे आयदायाव बेखौबो जोङो बे सनाथि माइथि फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि गोहोखौ खोन्थानांगोन आरो जोङो बे सनाथि माइथि फोरबो समाव जों गुबुननि मोसानायखौ नायनायनि सोलायै जों गावनि मोसानाय मुसुरनाया बेसेबां जौगादों बेखौ जों दिन्थिनो नाजानाय जागोन मानो होनब्ला जोंनि गेजेराव मा थालाङाखै बेनि थाखाय जों गोरों गोरा सोरबा आर्टिस्ट लाबोगोन आरो सोरखौबा थुनलाइगिरि लाबोनानै जोंनि गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बोसोन होनो थाखाय जोङो बेहाय आलासि महरैबो लाबोनाय जागोन बेनिखायनो निसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिदों नोंथांमोना बे सनाथि माइथि फोरबोखौ गाजा गोमजा खुंनायाव मदद होफैगोन होननानै आसा खालामनानै बेखौनो खावलायनाय जाबाय गोजोन्थों जोङो आगोलनिफ्राय नुबाय थादों जे मिटिंफोरखौ खेबसेनो साननै सानथाम खुंजाबोब्ला बेहाय माने कालसारनि थाखाय माने मास मोनसे गाहाम मास मोननै गाहाम मोसानाय लानानै फोरोंनांगौ जायो हालाय हाफाय जायो फारसेथिंजाय एकाडेमिक केलेन्डारनि बेलायाव असुबिदा गोग्लैयो मालाबा देवबारनि जायगायावबो समबार मंगलबार बुधबार बेफोराव क्लास थानाय समावबो स्कुल थानाय समावबो हाबाफारि खुंनाय जायो बेहाय दिनैनि समाव जिखिनि बादायलायनाय एडुकेसन बेलायाव बेफोरो एसे हेम्पार गोलैनानै जों साननानै एकाडेमिक केलेन्डारखौ सिगाङाव लाखिनानै देवबार नायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि नुनायाव सासे स्टुडेन्टआ खेबसेयैनो बेहाय भलेन्टियार सानथाम सानब्रै थाफैनायाव भलेन्टियार जानानै आरो माबा मोनसे गाजा गोमजा मोसानाय मुसुरनायाव बाहागो लाफैनायनि उनाव मास मोनसे गाहाम दानफा गाहाम बिथांमोननि माइन्डसेट जानानै थायो जे फरायनाय थिनायफोराव सोलोंनायफोराव खोब हेम्पार गोलैनानै जों नुनो मोन्दों बेनिखायनो बेखौ बे रोखोमै सिन्था खालामनानै एकाडेमिक केलेन्डारखौ सिगाङाव लाखिनानै हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो बेनि गेजेराव जों साननै दिनैनि दिनाव मानसिफोरा सम गैया समनि आंखाल जादों बेनिखायनो 8 बाजिनिफ्राय 4 बाजिनि गेजेरावनो हाबाफारिफोरखौ बांसिनै जों फोजोबनो थाखाय सेस्था खालामगोन नाथाय माखासे दिनैनि मुगानि रंजानाय बाजानाय मडार्न जिथु स्टाइलनिफोर बेफोर खोथाफोरखौ सिन्था खालामनानै जोङो जिथु पारमिसनाबो हरनि 10 बाजिसिमल' दंखायो ओंखायनो 10 बाजिसिम गेजेराव जों फोजोबनानै हाबाफारिफोरखौ स्रां खालामनो थाखाय सिन्था खालामनाय जादों मेन जाहोना बेनो पार्ट खालामनो कारना जे बिनि गेजेराव मोनसे खोथा बुंबावनांगोन जों सानब्रै एखेरायैनो लायोबा सानथाम एखेरायैनो लायोब्ला गासै आयदाखौ मोजाङै खुंफुंलांनो हानाय जों नुनो मोनाखै जेरै जोङो बेहाय
100 जननि बारा जागोन आगुनि कर्मिफोरा मावथिफोरा बिथांमोनखौ जोङो खोब मोजाङै जाहाथे सिबिनो हायो मान होनो हायो बिनि थाखाय जोङो आलादायै दिन लानानै बेखेवनाय सानखालिनो जोङो 2 घन्टा सम होनानै बिथांमोनखौ जाहाथे सिबिनो हायो बिनि थाखायबो हाबाफारि लानाय जादों आरो बिनि गेजेरावबो रंजा बाजाया जाहाथे खोब मोजाङै गाव आयदाखौ दिन्थिफुंनो हायो बिनि थाखाय कालचारेल डेमनस्ट्रेसन जिथु जोङो 21 जानुवारियाव लानाय जादों माइनस्रियाव माने बिथांमोना गावनि साननाय हनायफोरखौ आयदाफोरखौ जों मोजां सम होयोब्ला मोनसेल' आयदानि सम होयोब्ला बिथांमोना मोजां दिन्थिफुंनो हायो आरो रंजाजोबनो हायो बेखौ जों साननाय जादों आरो थुनलाइनि आयदायावबो जों बेखौ सिन्था खालामनाय जादों जे बे खन्थाइ आवरायनाय थागोन सल' बाथा खोन्थानाय थागोन बायदिसिना थुनलाइनि आयदायाव जिथु दिन्थिफुंनाय थागोन बेखौ जोङो बेहाय खेबसेनो सानब्रै गाहाम लायोब्ला फैजोबनायावबो दिगदार जायो मानसिफोरा रायजो राजा फैनायाव सफैनायावबो दिगदार जायो स्कुल थायो बायदिसिना थायो आरो बेहा समफ्राबो थोआ जायो बेनिखायनो जाहाथे बे आयदाखौ मोजां खुंफुंलांनो हायो बेखौ आलादा जायगा आरो आलादा मोनसे परिबेसाव खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों आरो लोगोसेनो आथिखालनि जिथु मडार्न जिथु सेंग्रा सिख्लानि रंजानांगौनि मोनसे पद्धति बा सिस्टेम दङ बा गोसो जानाय दं नैबेफोर रंजानो थाखाय जोङो हरनि समाव कालचार नाइटनि बेबस्थाबो लादों अपेन सेसन खालि आरो अपेन सेसन खालि जों बेखौनो सानदों जे अपेन सेसन खालि मानसि जानांगौ रायजोफोर जानांगौ आरो आलासि जानांगौ बेहाय जों खुनु डेक'रेसन बा खोब मोजां साजायनायनि खोथा सिन्था खालामाखै ओइदिनखालि जोंनि ओनसोलनि गांनाय उखैनाय लामा सामानि बायदिसिना समस्याफोरखौ जाहाथे जों मेम'रेन्डाम होनानै जोंनि गांनाय उखैनायफोरखौ फोरमायनो हायो सोरबा MLA MP मिनिस्टार लाबोनानै जों बेबायदि खोथाखौ सिन्था खालामनानै आलादा आलादा पार्ट खालामनाय जादों हाबाफारिफोरखौ आरो फैगौ राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 100थि मायथाइ फोरबो देग्लाय खुंनो लानाय जादों बेहाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 100थि मायथाइ फोरबो खुंनायनि बानजाय आफादनिफ्राय जानानै जों दिनै प्रेस मिट लादों आरो बे समाव बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो इन्डिजिनास निउस नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय देग्लाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि रायजो राजाफ्रा जोबोद रंजाखानाय फैदों मानो होनोब्ला 1973 मायथाइयाव 21 जानुवारि खालि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा गायसनजादोंमोन गिबि गायसनगिरि हिसाबै बिबानगिरि महराव दंमोन आफादगिरि पटु कछारी आरो नेहाथारि निर्मल बसुमतारी बिथांमोना राङापारायाव थानाय टाउननि साखाथियाव थानाय नामनिगावआव दंमोन बिथांमोना आथिखालाव गैलिया रुंसारि जानानै थांबाय आरो बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो दिनै राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50थि बोसोर जाबाय आरो बे 50थि बोसोरनि 50 बोसोरसिम दिनै जोङो बे थुनलाइ आफादखौ फोथांना लाखिनानै रायजो राजानि मददजों फोथांना लाखिबोनो हादों आरो बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोबोद देग्लाय बोसोरखौ रंजानाय आरो मोनसे गोजोननाय मोनसे फैदों गोसोआव बेखौ लानानै देग्लाय 100थि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय साखाफारा जादों गिबियावनो फैगौ 24 डिसेम्बर 2023 आव नैबे 1 नं जुगिबिल गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारावनो गिबि साननि हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि माननिनां आफादगिरि मानगेदेर डक्टर सुरत नार्जारी सारा फैनायनि गेजेरजों हांख्रां लाबोनायनि गेजेरजों जोङो गिबियावनो हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं रुंसारिफोरखौ बिबार बावनाय आरो गोदानै गायसनजानाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 100थि मायथाइ फोरबोनि मुङै मनुमेन्ट बेखेवनाय जागोन आरो लोगोसेनो दिनैसिम 50 बोसोराव जेसेबां जोंनि गेजेराव मावथिफोर दंमोन बिबानगिरिफोर दंमोन बिथांमोनखौ खोब मोनसे आब्रुथिनि गेजेरजों मान होनायनि बेबस्था एबा हाबाफारि लानाय जादों आरो बिनि उनावनो 100थि मायथाइ फोरबो बेखेवनो थाखाय हाबाफारि लादों बेहाय गाहाय आलासि महरै जोंहा डक्टर सुरत नार्जारी बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया फैगोन बिथाङा बेहाय आलासि महरै जोंनि गेजेराव थागोन आरो लोगोसेनो बेहाय 50थि बोसोरनि 50था मोसानाय हान्जा गामिनिफ्राय फैनानै अख्रां गोमसारलायनाय मोनसे रंजा बाजा जागोन आरो बेहायनो मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ आरो बिनि उनावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जोंहा मानगेदेर प्रफेसार प्रसान्त बर' सारनि जोहै लाइसि जारिमिन आरो बुक्सफोरखौ बेखेवनायनि हाबाफारिबो लादों आरो बिनि उनाव दान्दिसे बिलिफां हारिमुबो जोङो
ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रंजानायनि बेबस्था खालामनाय जादों। बेयो सेथि हाबाफारि महरै देग्लायनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायनि हाबाफारि। बेनि उनाव नैथि हाबाफारि महरै फैगौ 17 जानुवारि 2024 उरिलगा हाई स्कुलाव थुनलाइयारि आयदाखौ खुंनो थाखाय मोनसे पार्ट महरै बेहाय लानाय जादों। बेहाय जौमा फरायसालिनिफ्राय लानानै गुदि फरायसालिसिम गासै फरायसुला फरायसुलि आरो लिरगिरि आरो समाज सिबियारि थुनलाइगिरि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनानै बेहाय थुनलाइनि आयदानि सायाव जेसेबां आयदा दं बेफोरखौ सावरायनाय लोगोसे दिन्थिफुंलायनायबो जागोन। आरो बिनि उनावनो थामथि हाबाफारि महरै बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि थामथि हाबाफारि महरै माइनावस्रियाव फैगौ 21 जानुवारि 2024 सनाव खालार खालि हारिमु आयदानि मोनसे दिन्थिफुंनाय माने कालचारेल डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानाय जादों। बेहाय जोंनि ओनसोलनि राङापारा हालामाव जेसेबां गामिफोर दं बे गामिफोराव मोनफा मोनफा मोसानाय आयदा बिथांमोना थियारि खालामगासिनो दं। बिथांमोना फैनानै बेहाय मोनफ्रोमबो बर' हारिमु आयदानि बेसेबां आयदा दं बेफोरखौ दिन्थिफुंनायनि मोनसे राहा लानाय जादों। बेखौ जों कालचारेल डेमनस्ट्रेसन हिसाबै बेहाय खुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। आरो बिनि उनावनो जोबथा हाबाफारि महरै 28 जानुवारि 2024 नैबे 1 नं जुगिबि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो गेवलां मेल आरो बिलिफां हारिमु आयदाखौ खुंफुंनो थाखाय लानाय जादों। दा बेहाय जों आसा खालामदों रायजो राजाफोरा जिखिनि हाबाफारि लादों बेखिनि हाबाफारि लानायनि गेजेरजों सनाथि मायथाइ फोरबोनि मुङाव गाव गावनि गोसोनि रंजानाय रोंगौथि आरो साननाय हनायखौ दिन्थिफुंनो हागोन, फोरमायनो हागोन। आरो बे मोनसे फोरबो हिसाबै रंजानाय फोरबो हिसाबै गासै थाखोनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बेहाय मोसानायनि मोनसे रंजानायनि मोनसे मेथाइ खननायनि मोनसे जिखुनु दामनाय देनाय दिन्थिफुंनायनि गावनि ओनसोलनि रोंगौथिखौ एबा सक्तिखौ फोरमायनो थाखाय मोनसे परिबेस मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों बेखौनो खालामनो नाजागासिनो दं बानजाय आफादनिफ्राय। आरो बे समाव जों नुनो मोनदों बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थानायाव जोंखौ बानजाय आफादनि बिबान होनानै जोंखौ रायजो राजाफ्रा जिखिनि मदद होदों, थुलुंगा होदों, अनसुंथाइ होदों आरो बे राङापारा ओनसोलाव आरो बे जुगिबिलनि जिथु ओनसोलाव गामि खाथि खाला गामि थानायनि रायजो राजाफ्रा माने मोनसे पावारफुल अनसुंथाइनि गेजेरजों जोंखौ थुलुंगा होगासिनो दं। आरो बेबायदि अनसुंथाइनि गेजेरजों लामसाम बाजेट 10 लाखनिफ्राय 15 लाखनि गेजेराव बे मोनफ्रोमबो आयदानि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ थुलुंगा होगासिनो दं। आरो बिनि गेजेरावनो गासै रायजो राजाफोरखौ आङो बुंनो सानो जे नोंथांमोना गोजानाव थायालासेनो खाथियाव फैनानै बानजाय आफादजों लोगोसे थानानै मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे थुलुंगा होयो, बोसोन होयो आरो माने गावनि गोसोनि रोंगौथिफोरखौ दिन्थिनानै बेहाय हेफाजाब खालामफैयो। डेक'रेसननि बेलायाव, स्टेजनि बेलायाव आरो जिखुनु मोनफ्रोमबो आयदायाव जाहाथे जोंखौ फैनाय थुलुंगा होयो। जोंनि समाज सिबियारि आरो गोरों गोरा नोंथांमोनखौबो आं खावलायदों जे नोंथांमोना जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनांगौ। जोंनि राङापारा ओनसोलाव दिनै 50 बोसोरनि गेजेराव जिखिनि सुबुंफोरा जोंनि गेजेराव गैलिया बिथांमोननि न'खरनिसिमबो आं खावलायनो गोसो जादों। जोङो गोजाननिफ्राय आरसिनि जानानै बा बर' थुनलाइ आफादनि जानानै जों खुलुमो नोंथांमोनखौ जे नोंथांमोना बिथांमोननि जिथु अबदान दं बिथांमोननि अबदाननि थाखाय जोङो मोनसे सिनायथि मोनसे फोरमान बिलाइ गथायनो नागिरदों। आरो बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना गोसो खुसियै फैनानै जोंनि हांख्रायनाय लेखा सफैनो हायो बेखौनो जोङो आसा खालामनाय जादों। आरो देग्लाय जों सानदों जे सनाथि मायथाइ फोरबोनि नामाव बेखेवनाय हाबाफारिनि गेजेराव ओनसोलाव जेसेबां बैसोगोराफोर दं 500 बा 1000नि गेजेराव जोङो बैसोगोराफोरखौ बेहाय लाबोनानै बिथांमोननि जिथु अबदान बिथांमोननि जिखिनि 50 बोसोरनि अबदान बेखौ जोङो गोसोखांनानै मान होनायनि मोनसे हाबाफारिबो लानाय जादों। ओंखायनो गामिनि गासैबो गोरों गोराफ्रा जाहाथे बैसोगोराफोरखौ गावनि मटर साइकेल गारि घोराजों लाबोनानै बे फोरबोसालिसिम सफैनायनि बेबस्था खालामो। बेनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थादों बानजाय आफादनि आफादगिरि जानानै। बड'लेण्ड रादाब आरो इन्डिजिनियास निउस नखरनिसिम जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै हामलायनाय थाबाय। आं दिनै बे समाव बेखौनो खावलायनो सानदों
फैगौ जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 50थि एबा सनाथि मायथाइ फोरबो बे सनाथि मायथाइ फोरबोआ फैगौ 24 डिसेम्बरनिफ्राय जानुवारि 28 जानुवारिसिम जागोन दा इयावहाय आं आसा खालामो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजा नोंथांमोना जेरैबायदि लाखानाय नैबे अक्ट' बे अक्ट'फोरावहाय नोंथांमोननि गोबां मदद आरो हेफाजाबखौ मोननो हागोन आरो लोगोसे गासै जोंनि आसामाव थानाय बर' रायजो राजा नोंथांमोनाबो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोआवहाय बयबो बाहागो लाफैगोन होननानै आं आसा खालामबाय।